बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो खामानि मावनाय आरो बारियाव माने मा होनना बुङो खामानिया दासिमबो जोबाखै हाजिरा लगायबाय थादों आरो बिसोरजोंनो आंबो थाफैबाय थानो गोनां जादों आरो ना लोगोफोर आङो बेखौनो आरो दिनै नोंथांमोननो भिडिअ खालामलायनोसै आरो ना दाखालिबो खालामदोंमोन आरो दिनैबो गोदान आरो भिडिअ आरो नोंथांमोननो दिन्थिलायनोसै आरो ना लोगोफोर जोंहा नै बिथिंनो खामानि मावग्राफोरा मावगासिनो नै बिथिंनो आङो बुंदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव देमसि साबाखौ माने गय गुदियाव होनो होननानै माने गोबां हासार जायै जाहैदों आरो नै बियो ना नै बिथिंनो रोगागासिनो गयाव होगासिनो आरो ना बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथांमोना जाहैबाय लबर हाग्रा दे लबरबो हादों बेनिफ्राय आरो फारसेथिं गयावबो मा होनना बुङो सिगाङाव गय मा लबर गायनायमोन आं बेयाव बेनिफ्राय ओरैबायदि सिन्था खालामनानै नुबाय लबराव माने प्रडाक्ट गैया एसां दंफांफ्राबो एसेबां देराखै आरो जिबायदि मोननांगौ बिदि मोनाखै बेनिखायनो दायो आङो बे लबरनि गेजेर गेजेरनो गय गायनाय जाबाय आरो ना लोगोफोर बे लबरनि गेजेर गेजेर गय गायनानै जेब्ला गया देरगोन अब्ला माने लबरखौ दाननायनि प्लान खालामबाय आरो आंना लोगोफोर माने दिनै बे लबरा 8-9 बोसोर जाबाय खिन्थु मोननांगौ बायदि प्रडाक्टखौ मोननो हायाखै बेनिखायनो लबरखौ उथायनो थाखाय प्लान लाबाय ओमफ्राय दायो बेयाव गय गायनाय जाबाय आरो ना लोगोफोर नायनोसै माबायदि जायो बारा गैया ओरैनो 7-8 बिगा आन्था गायनानै दोनसाबबाय माने साकरि गैयाना जोंहा साकरि बाकरि गैया बेनिखायनो बेफोरखौनो गोसो होनानै मावनो गोनां जाहैबाय सिगाङाव बिमा बिफाया लेखा फरायनो होबा थारमाने खारखुमा थायोमोनलै जोङो स्कुलाव थांनो बायोमोन फरायनो बायोमोन दासो मोन्दों साजाखौ बेनिखायनो जुदि दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर आंनि भिडिअखौ नायोब्ला बेखौ गोसोआव ला फरायनायाव गोसो हो आरोना लोगोफोर फरायनायाव गोसो हो नोंथांमोना फंबाय बिनानावमोना नङाब्ला नोंथांमोना आंबायदि जाहैगोन उनाव मानो होनना बुङो जोंहा साकरि गैयाब्ला लाइफआव थारमाने सोलिनाया बिराद गोब्राब जायो दायो जों नै खेथि मावनो गोनां जादों उपाय गैया साकरि मावोब्लाथ' पेन्सन मोनोना जोंहाथ' आरो बोरायबा जोङो पेन्सन मोननाय नंला बेफोरखौनो साननानै मा होनना बुङो गय आबादखौनो मावनानै दोनबाय आरो उनाव मा जायो जायासै बोराय बुरै जाब्ला बेजोंनो माने जानांसिगोन आरो जोङो पेन्सन होननानै सानना लानांसिगोन आरो बेखौनो पेन्सन फैसा ना खाख्राया आरो जायफ्रा हा दङ ओरैनो नोंथांमोना गय बागान बनाय गय बागानाव एसेबां बेफोरबायदि जोंहा खरस गैया मा होनना बुङो खरसा दङ जुदि जोथोन लायोबा मा होनना बुङो अब्लाबो एसेबां हेभि एमाउन्ट नाङा होननानै आं सानो आरोना माने नोंथांमोना जुदि हा दङब्ला गय आबाद माव गय आबाद गयाव ओरैबायदि फैसा दङ दानि दिनाव गया नोङो पार कुइन्टेल 3000 मोनबाबो लस जाया आरोना मानो होनना बुङोब्ला नोंहा बे बोसोरिखिया इनकाम होनना बुंनांगोन आरोना इयारलि इनकाम आरो गया इलाय इथिं दंबावो नै इथिं दंबावो फांनै गया जाहैबाय इयारलि इनकाम जाहैबाय आरो बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गुबुनबो मावना लानांगोन दैलि मानसिनो दिनै गाबोन थांना थानायनि थाखाय माबायदि नांगौ जायो इनकामखौ दैलि इनकाम मोनसे मान्थलि इनकाम मोनसे बेनिफ्राय आरो मा होनना बुङो इयारलि इनकाम मोनसे जुदि जोङो बेखिनिखौ मावना लानो रोङा अब्ला दिनैनि बे संसाराव रायजो जानाया गोरलै नङा आरोना हिन्जाव गथ' गथाय फिसिनाया गोरलै नङा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जेब्लायबो नोजोर हो जोङो जुदि मोजां मोनसे न'खर दानोबा संसार दानोब्ला गथ' गथाय फेदेरनो फोलावनोब्ला मा होनना बुङो दैलि इनकामखौ दैलि इनकाम नागिरनानै लाथारनांगोन आरो लोगोसे मान्थलि इनकाम बेखौबो बनायनानै लानो नांगोन आरो इयारलि इनकाम बनायनानै लानो नांगोन जेरै जोंहा गया इयारलि इनकाम बेनिफ्राय आरो बिदिनो जोङो आरो दैलिनि थाखाय मोनसे गुबुन खामानि मावनांगोन नै बिदि माने सिगाङावबो आङो दिन्थिबाय नैबे प्लटआ थारमाने ओरैबायदि गाज्रि थारमाने
मेसेङाव दै सोनो गोनां जायो आरोना बेयाव मथा मथि 300-400 दालसो फुलि दङ नैबेखिनियाव बेखिनिया गोरान जायो आरोना बेयो दासिमबो एसेबां मोजां जाबोआखै नाथाय बे फुलिया थैजोब्बायमोन दे रानजोब्बायमोन जेब्ला आङो बेयाव दै सोबाय दै सोनायनि उनाव बेफोरबो थांखांबोफिनजोब्बाय आरोना बेनिफ्राय बाखिथिंनिखौथ' दै सोनो नांलायलाया नैबेथिं जोंहा नुहुरदों सानजाहा बिथिं दै सोनो गोनां जालायलाया आरो जोंहा बे फुलिया गासै 2 बोसोरनि 2 बोसोरल'सो जादों दे बेफोर फुलिया बेफोरो 2 बोसोर फुलि बेनिफ्राय जोंहा नैबेखिनियाव जिथुनाखि आङो बुंदोंमोन दै सोनो गोनां जादों होननानै बे राननायमोन आरोना बेनिखायनो बेथिंनिया जौग'नो हायासै बेनिफ्राय नैबेथिंनियाबो दै सोनांलाया आरोना दै सोनाय प्लटखिनिया देरनो रोङाखै जि जायगायाव दै सोनाङो थारमाने नैबे प्लटनिया देरनो रोङाखै आरोना थारमाने मेसेङाव बिराद दै नांगौ जादों बिथांमोननो दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था बिदिनो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जा लबर हादों नै लबर देलाय हालाय नायनो बिदि हायोना रोङो माथो ना सिगाङाव हाफेरबाय नामा नोंलाय आदै दिनै फार्स्ट इसोर हाग्रंजोबावसो नालाय मा दाम मोनलायनाय हादों थांनाय बोसोराव हानाया मा दाम मोनलायनाय हादों दा बिदिबा मबे दंफाङा जोरगोन देलाय ना गबाय रोङो दे आदैयाबो ना थिग दङ सोलोंनांगौलै बिदिनो गासिबो खामानिखौबो रोंना थानाया मोजां दे जोङो जिखुनु जाया खामानिखौनो मावना जानो हायो होमबाना बेखौ नोजोर हो लोगोफोर नोंथांमोना जिखुनु जाया खामानिखौनो मावनो सोलों आरोना नोंथांनि संसार दानायाव बेनो मोजां खामानि होगोन आरोना बिदि हाग्रंजोबनाङा आरो बे दंफाङा दुब्ला जागोन बिदि गयो दे लबराव थाया नै लोगोफोर